Hello guys, ini kita mau program lagunya jadi karena ini di channel namanya video ko nelang ada karena jangan ini mah video jangan beko anda kena tuan anda tuh sih udah mencari kan mana mbak tak kita kasih ngetakan nuna biar aku ya nelang kuasa kelambai pun mana manusia. Hello guys man, ini review aja bayarnya. Karena saya bisa shooting dong kulai di ini. Tapi ini sosial na, wala gaya ini tak part 2 ini na shooting dong. Saya kuari dong ada na, ini bukan, bingung jangan. Ini shooting ha, yang mana video guna lama ada. Dek lama canda aja sih, jangan ya, mana lama cuma coba. Sini nih. Wal ada wal ni kam wal ni mana mentai bina ba orang boleh oh aktor mana mulai oh mawa nama mulai biar mana mulai dak lagi wala masakan sih neo mana mulai biar wal ni mana aku boleh lang boleh neo na video kau naik dengan mencipingat Paul lang bang nang kue top berna दा ओंखाम जालांनांगौ जाहैबाय आरोना दा जों ससे थांगोन नालाय शुटिंआ डाइरेक्ट दिनै ससे फोजोबलांखानो नागिरदों कन्ट' जाखिनि दङ बेखौ खनसेनो फोजोबलांखानायनि खनले फैबाय थानो हाया जाहैबायना गारिबो गैया गोरिब अबस्था जोंना माथो खालामनो साइकेलजों फैयाबानो जाया वाला गायहैनि हेंथा फाटखो नेनानै थादो सोलिदों बयबो गायलायदो जोंना नै दा ससे सुदा जोबलायबाय आरोना दसे रेस्ट लानो थांसैलाय बिदिनो नोंसांमोना नायलांदो भिडिअआ लकेसनफ्रा माबायदि नुदों ओरैजा बेयाव कवारि दं आरोना बेनिफ्राय जादोंमोन नायलांबाय थादो गें आरोना दा मोनसे गें दंबावो बेखौ दा बानायसै बेलासियावहाय उनाव भिडिअखौ नायलांबाय थादो नै जोंना ओरैजाय उवाला आरो बै गायहेन गायहेन बिथांनि मोखां मोजां नुबाय उवाल आरो ओरै गायहेन वाला गायहेननि हेंथा स्क्रिप्टमेनना आं बिथाङानो स्क्रिप्टमेनआ उनाव नायनो थाखाय नेना थाबाय थादो दैलांबारियाव लादो सैमाया नै गरम मोनबाय सान्दुंआबो गोसाथारना ओंखायनो थागासिनो दुगैलायदों बेनो दावराव नङा सिरिथा र' नायनि मा खालामखोमारो नायनि नोंथांमोनहाबो सिरि नायफैदो रावबो ना रायलायनाङा सिरि नायबाय गासिनो नै जोंना एक्ट्रेसनि बिदाया सामब्राम हादों आरोना ओरैजाय सामब्राम हागासिनो दङ हेल' दादा नै बिदाखौ सोरबा फसायदोंबा लानो हागोन मानो होनबा संनायाव डेन्जारेस सङो बियो आरो बैखौथ' दा बुंसै अ बिनावा मेरिट खालै अलरेडि मेरिट नै बिसोर ओइ लायानो माथो रावखौबो ओइ रावबो दा फसाय दंखायो खोमा बिराद दं आरो नै केमेरा स्क्रिनावसो ओरैजाय सामब्राम हागासिनो दं बिथाङानो संगोन ओरैजाय सामब्राम हरजेनबाय आरोना नै सामब्राम हरजेनबाय एरसै आरोना
बानलु होबाय होबाय आरोना दाना बेदर हरसिनो एक्ट्रिसनि बिदायासो बेदर एवलायबावो नामा होननायसो जाबाय एक्ट्रिसनि बिदा एवनाय लखबजोंबा एक्ट्रिसनि बिदायासो एवना माने जोंना ओरैजाय खोबना दोनबाय हाइजें आरोना दा ओंखाम जानो Ikut Syahrir sedang nunggulah boleh le kau nak tahu ah betul ang balai lain balai saya ni ओरैजाय जाबाय आरोना नै माखासे नांगौरा आंबो जानोसै माबा साइडआ जोंहा रायजोफोरनि सिगाङाव बुंजालै सिरि